बेलायनो कायसा लाचिमा सिंसा तै वानामा सिंसानि कक्तमा सिनि थानि फाइसो पाइखा आबंखा बबाहाय नर जतन साइमानो याक्षी बदल जिनि आमानि ककब्र कक 1978 त्रिपुरा हास्तेगा पुइला फाइमानि परे पर 1979 ও ককব্র ককনো সিনি গভর্নমেন্ট ল্যাঙ্গুয়েজ হিসাবে স্বীকৃতি রুমানি বা আবনো অ্যাকসেপ্ট খাইজাংমানি ও ইয়াক্ষী বদলনি জনগণ आफ्रोनि सिमिनो तुरुक खाय स्कूल कॉलेज रह जों ककब्रक सब्जेक्ट तै गोबां मासिनि इभेन ताबो एमए फानो आबनो तै खलाय दं मानो परि दं मानो गोबां मा जरागो ककब्रक नि स्क्रिप्ट नो तै कक बांलाय तंलाय माने जराबा कन्ट्रोवर्सी दं माने जरा फानोसे याक्षी बदलनि जरागो एटलिस्ट जे स्टूडेंट रोमान बाय फानो बेंगली बाय फानो जे भाबे दुइटा स्क्रिप्ट नो एक्सेप्ट खलाय नाहारिनो बरो स्कूल रह कॉलेज रह एग्जाम रुइ दं बा बरनि इच्छाखौ सुइ दं फेको वानामा सिंसानि ककंखा मियागो लाइफंजक सालो क्लास 12 नि लैंग्वेज ग्रुप नि एग्जाम तमानि ओ एग्जामो जों नुजाखा विशेष खाय दुइटा स्कूल जे काक्राबन तै ओमपी ओ दुइटा एग्जामिनेशन नि सेंटर जे उरनि एचएम बरक सारिरो जारा एग्जाम रनाय रखनो स्ट्रिक्टली भाबे जे बरक बेंगली स्क्रिप्ट बे मास फिनाय के आबो हायतो आसु 25 বছর বা দীর্ঘ জরাগো याक्षी हापं तंफ्र आबो हायतो कुनु स्कूल नि बा कुनु जगा आबो हाय पार्टी मुंग्रो किंतु नुगजख फेको ओ कताल हापं फाइमानि परे आबो हायरक पार्टी मुंग्रो नुगजगो विद्याज्योति प्रकल्पनि मुङै ककब्रक सब्जेक्ट नो बात खालायनानै चेष्टा खालायका जों बुसु प्रोटेस्ट खालायका टीएसयू आबो प्रोटेस्ट खालायजों आबो मानखा एयारपोर्ट ककब्रक साखलाय मुनि मथागिरिखा आबो बसों सेनेबि दङ प्रोटेस्ट खालाय दङ फेकबा ओ ताबुनि हापं बुसु जरातै जिने आमाने कक जे ककब्रक ककनो बर हामजाबै दं आबो तै इसे बर प्रमाण रइ रखा तामनि हिंके गोबां मा आबहाय स्टूडेंट जरा इंग्लिश मीडियम नि सिनि बिलं खायनाय बर मियागो एग्जाम रना थांफ्रो बर आबनो काहलके सुइसि माय तामनिके पुइलानि सिनि साखलाय मुं करै आति हाय एग्जाम हला हाबिसे आतिके साखलायो गेसं कयनाय टीएसयू सेंट्रल कमिटी ने आबो ट्रिप बसं बिरोधी दा खायो आबो निंदा जानो धिक्कार जानो आबहाय गठनानो जे पूरा अधिकार दङ ताबुक जेनारेशन चेंज जङै दङ जों चिनि जरागबो जे भाबे बांला रोमान दुइटा स्क्रिप्ट बायने जों जे सुइमानि जे अधिकार दङ माने अधिकार जाते रना अंथ कारण आबो कुनु टीबीएससी बुटनि सिंगो ऑफिशियली साखलाय मुं करै हिंखे तामनि बागै बरक आबहाय खलाय जे ए खलायनाय ओ खरननि एगेंस्ट दङ जों जरा नाय दंनाय याक्षी हापंनि बदलनि थाले बा याक्षी हापंनि बदलनि थाले जे आबहाय अंजख ताबुनि जे हापं थंनाय ओ हापंनो जों बरनि एगेंस्ट स्ट्रिक्टली एक्शन ना हारजांना बागैबो जों टीएसयू सेंट्रल कमिटीनि अवै जों कबंनाय जदि आबहाय अंजांके फाइनान्शियल जों आबनि एगेंस्ट अतरके खराक दिसनाय तै चबा नखरनाय निबो जों जुवाल लाइ दङ आबहाय अंजांके आबो थांनानै अंना नांगौ